खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव बिथांखिब्ल यूट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखायनो आङो दिनैबो आरोबाव माखासे भिडिअसफोरखौ लानानै फैबावबाय बे भिडिअसनि सायावनो जोङो माखासे बाथ्राफोरखौहाय सावरायनाय जागोन। गिबियाव जों आसामनि चीफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा बिपिएफनि सीएमनि सायाव मा बुंदों बेखौ जों खोनासंग्रोगोन। नैथियाव जोङो रायजो राजा नोंथांमोन नैबे एनडिएफबिनि गनानै फैनाय रंजानायनि सायाव जों बाथ्रा सावरायगोन। थामथियावहाय जोङो नैबे सानै आइजो खारनानै हमजानायनि सायाव जों सावरायगोन। जोबनायाव जोङो नैबे जे मैयानि क'क्राझाराव जानानै थांनाय प्रग्राम बेनि सायावहाय जोङो माखासे भिडिअखौ नायनानै लानोसै रायजोफोर। बेयावहाय भुटाननि कुइनआ मा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय। बे समाव फै जोङो खोनासंग्रोनोसै आसामनि चीफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा बिपिएफनि सीएमनि सायाव मा बाथ्रा बुंदों। हाग्रामाय নিজকে তলত ৰাখি সবকে ওপৰত পঠাই আছে। ছুইজাৰলেণ্ডত পঠালে প্ৰমোদ বড়োক আৰু বিশ্বজিতক ক'ত পঠালে আৰে মইতো থাকিব লাগিব, মইতো মেইন মানুহ। মোক বাদ দি ক'ৰ পৰা হ'ব কৈছে নেকি মোক বাদ দি হ'ব বুলি? মোক বাদ দি মোক বাদ দি হ'ব বুলিতো একো কোৱা নাই। ঠিক কথা। रायजोफोर बे बाथ्राया बिपिएफनि सीएमखौल' बुङाखै दै, बर' हारिनि दैदेनगिरि लिडार साफ्रोमखौबो सोंखारिनाय जों दिनै खोनानो मोनदों। बेसेबां लासिं दिनैनि समावहाय ना आसाम एसेम्ब्लिनि मासिगिरि बिश्वजित दैमारी सारखौबो सोंखारिनाय, इउपिपिएलनि सीएम प्रमोद बर' सारखौबो सोंखारिनाय आरो बिपिएफनि सीएमखौथ' दा बुंसै मा बाथ्रा बुंदों। अब्ला बेसेबां लासिं बेबायदिनो दिनैनि समाव जोंनि बर'नि दैदेनगिरि लिडारफ्रा गाव गावनि धोन सम्पतिखौल' हास्थायनायनि थाखायनो जोङो बर' रायजो राजाफ्रा दासिमबो अलखदाव दङ। मिथिबाय? आसामनि चीफ मिनिस्टार जेसेबांनाखि सरकारानो जा जोंनि बर' हारिनि सायाव मोजां नोजोर होआ होननानैहाय आं सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादों आरो दाबो आं बुंगासिनो दङ आरो बुंलांबाय थागोन। बेखायनो जोंनो सेपारेट स्टेट नांगौ। मिथिगौ रायजो राजा नोंथांमोन, दा जोंहा सीएमआनो जुदि सेपारेट स्टेटखौ नाङा होननानै बुङोब्ला अब्ला बिनि बेलायावहाय रायजो राजाया माब्रै खुगा बेखेवनो हानांगौ जाखो? रायजो राजा नोंथांमोन दिनै मा बुंजाखो एसेबां लासिं ना? नंगौ आसामनि चीफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा जोंनि बर' हारिनि लिडार्सफोरखौहाय फुथुला बायदि फिदिंगासिनो दङ। दा बै समाव 5 बोसोरनि गेजेरावहाय बियो फिदिंनो हायैनि थाखायनो जेरैब्लाबो खायदा खालामनानैहाय बिपिएफनि सीएमखौ बिपिएफ पार्टिखौ देरहाहोफिनदों। जों बेखौ नुदों रायजोफोर। दा बेखौनो जोंनि बर'नि माखासे नेर' माइन्डनि मानसिफ्रा साननो जे बेयावनो इउपिपिएल बिपिएफ सोंखारिलायबाय थानाय जों नुदों रायजोफोर। बे समावहाय नैथियावहाय रायजो राजा नोंथांमोन जों सावरायगोन एनडिएफबिनि गनानै फैनाय अजय बसुमतारी 17 बोसोर जाबायमोन होननानै खोनादों, 17 ना 14 बोसोर बेबायदि जाबायमोन। दा नैबे बेलायाव आं बेखौल' बुंगोन, गबोनायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय। सोर बख'दों सोर बख'आ बेखौ आं बुंनो थांला, नाथाय बिसोर बायदि मानसिया जेसेबांनाखि एनडिएफबि केडार्सफोर जोबजानानै दङमोन ना जेलाव, बिथांमोना बिटिआर एकर्डनि दफानि गेजेरजोंसो बिसोरो गदों। नङाब्ला बिसोरो थैस' थांस' ना बिमा बिफा ना बिदा फंबाय ना फिसा फिसौ ना बिसि ना बिब' बिनानाव रावखौबो बिसोरो नुनाय नङामोन। नैबे बेलायावहाय रन्जन दैमारी साराबो गावनि केडार्सफ्रा एसेबां जेलाव जोबजानाय बेखौ नोजोर होनानैनो बिथाङा सभारेनखौहाय एंगारथ'नानैब्लाबो बिटिआर एकर्डखौहाय खालामनायावहाय मदद खालामदों, बेखौ एग्रि खालामदों। आं बेखौसो बुंनो सानो रायजोफोर। दा नोंथांमोना साज्रां साननानै आंखौहाय गाज्रि बुंनो हागौ, गाज्रि मोननो हागौ, नाथाय आं सिदा सानो जेसेबांनाखि जेलाव जोबनानै दोनजादोंमोन बिथांमोना बिटिआर एकर्ड जुदि खालामामोन अब्ला सासेबो बारग'आमोन। मिथिगौ ना?
मानोना सरकारा फंसेबो खुगा बेखेवाखै एनडिएफबिनि बेलायावहाय आरो दा सोरबा सोरबाया बुंदों बै समावहाय बिपिएफ पार्टिया बेखौ माब्रै बुंनो ना नोंगौ माब्रै बुंनो नाथाय गावनि हारिनि लिडार थासेयाव माब्रै एसेबां जेलाव जोबनायनि खाबुखौ होनाय नैबेखौसो आङो कुइसन खालामो रायजोफोर मिथिबाय गबाय मोजांनि बाथ्रा गजोबनांगौ आरोबाव दंबावो बिसोरबो गजोबनांगौ बेखौ आं लुबैयो एनडिएफबि केडार सासेखौबो जेलाव थाजानो आं लुबैया नाथाय क्रेडिट लानो लुबैनाय क्रेडिटनि थाखाय गेम गेलेनानैहाय पलिटिक्स खालामनाय बिसोरबायदि मानसिखौ आं माब्लाबाबो हगारा मिथिबाय आंनि इउटुब चेनेलनिफ्राय आं माब्लाबाबो बिसोरबायदि मानसिखौहाय आङो सोंखारियालासे थाया रायजोफोर मानोना नंगौआ नंगौ नंखाया नंखाय बेयावहाय सिरि थानानैहाय माब्लाबाबो जाया बे समाव थामथियाव फैदो सानै आइजोफोर नोंथांमोना नुखादों फारसेथिं सानै आइजो फारसेथिं सानै हौवा ना बिसोरो खारदोंमोन बिजावजालि सानैजों नाथाय बेंगालराव फाइनाल दि चेन्नाइनि त्रिपुर होननाय जायगायावहाय हमजाबाय रायजोफोर मिथिबाय दा बेखौनो आं बुंनो सानदों नोंथांमोना खोनासंग्रो बिसोरो मा बुंनांदों नोंनि नामा मा नाम आंनि नामा फिलिमन नार्जारि ओमफ्राय नोङो माबोरै जेनेबा बेबायदि हाबा जाखानाय मानसिखौ माने नोङो जेनेबा लानानै बिनि न'खरखौ दंस' खालामदो बे गोरोन्थियाव जाबाय फन रायलायनानै ओमफ्राय नेक्स्ट टाइम खालामबावगोन नामा खालामला मा नाम होनदों फिलिमन नार्जारि मा गामि दौलतपारा लाइमुथि नेक्स्ट होनदो नों बेखौथ' जुलि जाखानायमोन नङा होमबा न'खरथ' जानाय मिथिखानाय नों मानो हाबनाय बेयाव माने भुल गोरोन्थियाव जाबाय फनजों रायलायनानै मानानै दायो गोरोन्थि जाबाय आरो नेक्स्ट टाइमथ' जाखाला आरो माबा जाला जाबावोबा साजा होदो मा होनना बुङो माइनाव बसुमतारी माबोरै जेनेबा नोङो बे सासे सेंग्राजों सासे नोङो हाबा जाखानाय मानसिया माबोरै कन्टेक्ट जानानै बिदि फैलायगोन बिदिनो मिथिस्लाबायाव रायलायबाय थानानै गोसोआ बायलांनानै खारफ्लांबाय नेक्स्ट टाइम जाबावबा आरो बिदि जाला एबार खनसे बिदि जाबावबा साजा होबानो जाबाय आंनि नामा रजे नार्जारि गामिया सपनगाव डिस्ट्रिक्टआ उदालगुरि ओमफ्राय माबोरै बिदि कन्टेक्ट जानानै नों मानो फैखो नों जेनेबा नोंहाथ' हौवा दंखायोमोन बिदिनो रायलायनानै बिदिनो रायलायदावनानै गोसोआ बायलांबाय बिदिनो फैबाय आरो नेक्स्ट मोनबावबा मा खालामनांगौ नेक्स्ट मोनबावबा बुबानो जाबाय बुबानो जोबगोन नामा नेक्स्ट टाइमावथ' जाखाला बिदि जाबावबा मा खालामनो हागोन बेसेबां लासिं सिं जादोंना दानिल' नङा रायजोफोर ससियेल मिडियायाव बयबो नुयो आरो ससियेल मिडियायावनो फोरोङो बुजायो आरो ससियेल मिडियायावनो लाजि फोनाङो साजाबो होजानाय नुयो अब्लाबो जोंनि बर'नि माखासे आइजोफ्रा खर'आवहाय हाबा मानो जों फारसेथिं गुबुन जाथिखौ नायोब्ला बिसोरो बेबायदि नङा नोंथांमोना बुङो सोरबाया गुबुन जाथिया सिखोमायो होननानै सिखोमाया मिथिबाय बिसोरहा गामि गामि गावबागाव जायगायावहाय गावबागाव जाथिनि थाखाय ओरैबायदि स्ट्रं रुल्स दङ बेखायनो आइजोफ्रा गिनानै थाबथायो दा जोंनि बर'नि गेजेरावहाय रुल्स गैया बेखायनो गिनायबो गैया आरो साननाय हनायफ्राबो जोंनि बर' हारिनिया गुबुन हारिजोंहाय गोरोबनो थाखाय गोरलै बिनि थाखायनो जोंनि बर'नि माखासे आइजोफ्रा गलिनानैहाय गुदि मिथिया बिजौ मिथिया बेकग्राउन्ड नाया मा नाया जाथि नाया माया बेफोरबायदि जाथाया सोमजियो रायजोफोर बेखायनो जोंनि बर'नि गेजेरावबो स्ट्रंलि मोनफ्रोमबो गामियावनो रुल्स थानांसिगौ होननानै आं सानो रायजोफोर जोबनायाव जोङो सावरायनोसै नैबे मैयानि क'क्राझारनि जानानै थांनाय माखासे प्रग्रामनि सायाव दा बे प्रग्रामावहाय मा बाथ्रा बुंदों भुटाननि रानिया नोंथांमोना खोनासंदो I feel very happy today, terribly honored to receive this very prestigious award. And I'm here with, yes,
His Excellency, the Governor of Assam, and here we have. I really feel a deep connection with the people of Bodoland, the Bodos, and the Assamese at large. So as I go home now today, I take back all the love that I've received, and I will carry that love back to all the Bhutanese who will love you even more. Thank you. Ma'am, this is the both countries are the traditional friend center. Can you say something about the Prime Minister Modi's initiative for the strengthening of this friendliness between the both countries? Can you Yes, yes. I think this is really, a start, because everything starts from people to people, whether it's from Prime Minister to Prime Minister, from our King, basically, who has the highest of love and respect for your people here. And everything starts from people to people. A day like this, a connection like this. So right from the top to all of us here, I think the connection has been made for, greater friendship between our two countries and two peoples. Thank you. रायजोफोरजों खोनाबायना 22थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सारनि सुबुंथियारि फाइखि बान्थाखौहाय भुटाननि मादार कुइन ग्यालुं वामुं वांचुक बे कुइननोहाय गथायनाय जोङो नुनो मोनबाय देग्लायनि बोसोरावहाय। आं नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों, मानोना इन्टारनेशनेल भुटाना इन्टारनेशनेल दा इन्टारनेशनेलनिफ्राय जोंनि काउन्सिलावहाय बिसोरो फैनानैहाय बेबायदि बान्था मोननाया बेसेबां बाख्नायजाथाव होननानै जोङो साननांगोन। आरो लोगोसे नोंथांमोना नुदोंना बेयावहाय जोंनि बर'नि साफ्रोमबो लिडारा बेयावहाय ज' जादों। बेफोरखौ नायनानै आङो गोसोआव गोजोननाय मोनो रायजोफोर, मिथिबाय। बर' हारियाबो बेबायदि ज' जानानै जुदि पलिटिक्सआवबो खामानि मावोब्ला मोनफ्रोमबो जाथियानो जों बर'खौहाय माब्लाबाबो गादबनो हानाय नङामोन होननानै आं सानो रायजोफोर। दा जोंनि बर'नि पलिटिशियानफ्रा हयथ' लिडार्सफ्रा गोरोबनायनि खामानि मावनो सानदोंब्लाबो फिसा फिसौ रायजो राजाफ्रा बिसोर बायदियानो एरग्लुं एरग्लां खालामनानै होयो। आरो फारसेथिं गाद्दि हास्थायनाय थाखा फैसाल' साननायावनो जों बर' हारिया दासिमबो बेबायदि अबस्थायाव दङ होननानै आं सानो रायजोफोर। दिनै जों खोनाबाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा हा हुनि अधिकार आंनाव गैया, आसामाव माने बिटिआरआव दावराव दावसि जानाय बिनि सायाव आं दायथ' गैया। मोनफ्रोमबो खामानियावनो आसामनि चिफ मिनिस्टारा दायथ' गैयाब्ला अब्ला जोंनि बिटिआरआ सोरनि जायगायाव दङ? नोंथांमोनाबो सिन्था खालामदो दाना। बेखायनो जोंनो सेपारेट स्टेट नांगौ, नाथाय सेपारेट स्टेट बिनायनि जायगायावहाय जोंहा सासे सीएमआ सेपारेट स्टेट नाङा होननाय नैबेसो जोबोद दुखुनांथाव जादों रायजोफोर। गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।